बापावै मानि मा जाखांलायखोब्रा अमा राजा नोंहालाय मा मोननै फ्लेग लाखोलाय उपाय गैलालै बन्धुमोन उपाय गैला आं बुंखाबायना आं पलिटिकेलनि लिडार जानो लुबैयो होननानै बोराय मानसिफ्रा पलिटिकेल लिडार जाना लाब गैलालै बेनिखायनो सेंग्राफ्रासो उथ्रिनांगौ बेबो 25 बोसोर आरो 40 बोसोरनि गेजेराव थानांगौ मानसिफ्रा हादर सालायग्राफ्रा 40 बोसोरनि गोजौआव जानो मोना आंनि बायदिब्ला आरोखि नंनायालाय नंगौलै पलिटिकेल लिडारफोरा माबा बोराय जाजोबोलै बांसिनानो लेखा फरायैसो जाजोबो ओरैनो खोबा सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रिनि थाखाय इन्टारभिउ होनांगौ जायो गिदिर परीक्षा होनांगौ जायो होमबासो थाङै सासे सानैयाल' साख्रि मोनो मोनसे गिदिर पस्टआव मोननो थाखाय बेसेबां खस्थ' खालामनानै फरायनांगौ जायो ट्रेनिं होनांगौ जायो अब्लासो थांनानै साख्रि गिदिर मोनो ओमफ्राय बे लिडारफोरा बे मन्थ्रि एमएलएफोरालाय माथो जेबो परीक्षायावनो खौनो होनाङा उल्टा जोंसो भट होनांगौ बिसोरनो जोंसो भट होनानै एमएलए गिदिर मन्थ्रि जाहोयो बिसोरखौबो परीक्षा लानांसिगौलै जोंनि इउपिपि लिडारनि जोंनि बिपिएफ लिडारनि मानसिफोरखौ जेसेबां मन्थ्रि एमएलए दङना सोरबाफोर जानो नागिरदोंना परीक्षा लाजोबनांगौलै जोङो सेंग्रा सिख्लाफ्रा लाइमोन सेंग्रा सिख्ला एसे मोजां फरायनायफ्रा साला आईएएस अफिसार जानो थाखाय एसेबां गिदिर परीक्षा होनांगौ एसेबां फरायनांगौ बिनि उनावहाय थाखोथाम फेल मन्थ्रिफोरनि आथिं सिङाव थाहैनांगौलै खोथायालाय नंगौलै बेनिखायनो जोंनि हादराव ओरैबायदि मोनसे रुल जानांगौ जेराव हादरखौ सालायनो थाखाय सासे मन्थ्रि एमएलए जानो थाखाय बे सुबुङा बेसेबां क्वालिफिकेसन दं बेसेबां सोलोंथाइ दं रोङो बियो गावनि पार्सनेल एक्सपिरियेन्सजोंल' जानाय नङा जा थानांगोन बुहुमनि नलेज मिथिनांगोन एनिफ्राय जेसिम मोजाङै फरायनो हानाय जानांगोन डाब्लिउनि उनाव मा दं होननानै बुंबा खिन्थानो रोंनाय जानांगोन गनि उनाव मा फैयो बेखौ बुंनो रोंनांगोन लथ' गुसुंथ'नि उनाव मा जायो बेफोरखौ बुंनो रोंनांगोन गासैनि बिथिङाव बिराद एक्सपार्ट जानांगोन मास्टार जानोबो जोङो सोरखौबा गियान होनोबो जा परीक्षा होनांगौ जायो गिदिर पुलिस जानो गिदिर आईएएस पाइएस जानो थाखायबो बेसेबां खस्थ' खालामनांगौ जायो अब्ला मन्थ्रि एमएलएफोरखौबो भट होनो नागारै बिसोर परीक्षासो लानांगौलै जाय मोजाङै सोंनायनि फिननाय माने इन्टारभिउआव मोजाङै सोंनाय फिननायखौ होनो हायो होमबासो बै केन्डिडेटखौ जोङो मन्थ्रि हिसाबै सायख'नांगौ बेनिखायनो बर'नि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ खावलायो आं रों मानसिफोरखौसो इलेक्सनाव होनांसिगौ पार्टिया जियानो जाया मानो इउपिपिएलआनो जाया मानो बिपिएफआनो जाया मानो बिजेपिआनो जाया मानो माबा मिबिआनो जाया मानो बा कंग्रेसआनो जाया मानो जाय सोलोंथाइखौ मोजाङै मिथियो सेंग्रा सिख्लानि प्रब्लेमखौ मोजाङै मिथियो नखर संसारनि प्रब्लेमखौ मोजाङै मिथियो बेफोरबायदि मानसिफोरखौ मोजाङै परीक्षा होनांगौ परीक्षा पास जाबासो सासे एमएलएनि सिटखौ हेगारनानै होनांगौ ना मा बुङो आंथ' बेखौसो सानो नंगौब्रा अमा राजा नों बुंनाया सैथो नाथाय फैसा थाबासो राजा होननाय मोनसे बुस्थु दङना फैसा थायागौ माने जेबो खालामनो हायाना बेफोर माइन्डसेटखौनो सोलायनांगौब्रा जों सेंग्रा सिख्लाफ्रा जाखांनानै जोंनि बर' हारियावल' जाखांफुबा जाया नाय नङा जोंनि भारत हादरावनो बेफोरबायदि थानांसिगोनलै मन्थ्रि एमएलएखौ परीक्षा होनांगौ नोंखौ होबालाय नोंखौबो परीक्षा होयोबा आंलाय ओरैबाबो रोंखायो आबायदियाव आंखौ टिकेट होयोबा आंनो बोसोरसेयाव मोजां खालामगोन आं बुंनाया बेलेग जायोलै अमा राजा खालामनाया बेलेग जायो सेंग्राफोरनि एनार्जिया एसे बेलेग जागोन ना बे बोराय हाथाय गहांफोरजों जायाना बोरायफोरा मोजाङै थाबायनो हाया हाजोखौनो मोजाङै गाखोनो हाया सासे मन्थ्रि आंनिबा माउन्ट एभारेस्ट हाजोबो गाखोहैनो हानाय जानांगौ जेरै आं नांगौलै आंलाय नायोल'लै बुस्थुआ मा होनना सासे एमएलएआ गारि सालायनो रोंबाल' जाया गारि बानायनो हानाय बायदि मोनसे टेलेन्टबो थानांगोन नावाव गाखोबाल' जाया बे सानस्रिनोबो रोंनांगोन हाजोखौ गोजौनिफ्राय नाहरबाल' जाया बियो हाजो गोजौआव गाखोनानै थिखिनियाव फिरफिलाबो उरायहैनो हानांगोन मोनफ्रोमबो बोथोर मोनफ्रोमबो वेदार सेंग्रा सिख्लाफोरनि गांनाय उखैनाय बेंकआव मा सोलिदों मा सोलियाखै मार्केटआव मा जादों मा जायाखै सोलोंथायाव मा खहा जादों मा बारायाखै बेफोरखौ नायनो हाजोबनाय जानांगोन सासे मन्थ्रिया आरो बेफोरबायदि क्वालिटि दङना गैया बेखौ जोङो आनजाद लानांगोन मिन्थिबायना परीक्षा लानांगोन बेनिफ्रायसो जोङो एमएलए सायख'नांगौ आरो सासे एमएलए खमैबो बिए पासथ' जाथारनांगौलै आंनिबा नोंलाय माथो एमए पासआनो नङा अरे आंना बैसोआनो जादों दासो बैसोआ आंना एसे जाहां जादों नायबायल' थाब्रा आं सानसे बेलासे सासे गिदिर मिनिस्टार जागोन आसामनि इन्डियानिनो प्रेसिडेन्ट जागोन आं पावै माथो मोजां खोनाथारदों खोनानायावलाय गोजोननाय थाबाय बेफोरबायदिनो आंखौ सापर्ट होबाय था आं थाबैनो 25 बोसोरावनो आं सासे एमएलए जानो हानाय बायदि आंनि थाखाय बर सारस्रिनानै हो मा देलै दे नै आंहा गोरोन्थिसो बुंफ्लांलायबाय नामाब्रा साला आं एसेबां मोजां आङो गावनि थांखिखौ जाफुंहोनो बा गावनि सिमांखौ नोंसोरनि सिगाङाव बुंदों माबा देलै गोरोन्थि जाबाय हुइनाबा लान्जाय टेम्पार पार एबार बुंदो इउपिपिएलनो भट होगोन ना बिपिएफनो दां गैयालै बेयाव देख' बिबारसो खाबियो आरो नोंहालाय जेराव बाहागो मोनो बेवहायनो आं दंलाय साला जेराव बाहागो मोनगोन बेवहायनो थांगोनलै आं इउपिपिएल जा बिपिएफ जा आरो थ'बिरान नोंहालाय आं मोननैबो केन्डिडेटनि मिनिस्टारफोरखौनो मोजां मोना बेनिखायनो आं लटारि होनानैसो आं भटखौ होगोन गावनि मोन्थायनि थाखाय होखानांगौ भटखौ होगोन नाथाय आं पार्टिखौ सिलेक्सन खालामा दानो आच्छा रे आं थाबैनो एमएलए जागोन नोंथांमोना आंखौ हेफाजाब होबानो जागोन ना मा बुङो रायजोफोर सेंग्रा सिख्लाफोरखौल' एमएलए जाहोनांगौ नङा होमबा बोराय बुरिफोरा बांद्राय एनार्जि थायालै माने सेंग्रा सिख्लाफोरबाबो एसे फरायनाय गोरों गोराफोरखौ आरो ना एसे भद्र नम्रफोरखौ होना होनांगौ
थङाला थङालिबाबो जायो माथि थङाला थङालिफोरा बिराद खामानि मावगोन जायखिया आरो सेंग्रा सिख्लाफोरखौ जोनांगौलै बैसो थानायफोरखौसो ना मा होनो दे होमबालाय भिडिअखौ दिनै लाबोनांगौ होननानै लाबोबाय नोंथांमोनखौ लोगो मोनलायगोन उनफोराव अके बाय बाय